नोंनि मेगननि नोजोरा आंखौनो फोरमायो. Hello friends, good morning. This is me Roman. Welcome back to Technical Bodo YouTube channel. खुलुमबाय लोगोफोर आंनि Roman Technical Bodo YouTube channelआव नोंथांखौ बरायबाय. Friends, नोंथाङा जुदि सासे मेथाइ खनगिरि आरो लोगोसे friends नोंथाङा जुदि मेथाइ खननानै जोबोद मोजां मोनो, गोदान मेथाइखौ नोंथाङा रोजाबनानै मोजां मोनो, अब्ला फ्रेंड्स नोंथाङा निश्चय जायखिजाया मोनसे गोदान मेथाइनि केराओके नागिरब्लाबो नोंथाङा मोनाखै बेबायदि नोंथाङा प्रब्लेम जानो हागौ फ्रेंड्स. जायखिजाया गोदान मेथाइखौ नोंथाङा जुदि रोजाबनो लुगैयो नाथाय नोंथाङा बै गोदान मेथाइनि बेकग्राउन्ड मिउजिकआ गैया. जुदि बै मिउजिकखौ नोंथाङा मोननायमोनब्ला जानो हागौ नोंथाङा हारसिंनो स्टेजआव जोबोद मोजाङै रोजाबगौमोन. बेबायदि प्रब्लेमखौ लानानैनो फ्रेंड्स आं दिनैनि नैबे भिडिअखौ नोंथांमोननि सेराव लानानै फैदों फ्रेंड्स. फ्रेंड्स दिनैनि भिडिअखौ खालामनो थाखाय जोंनिनो सासे लोगो बिथां ओम प्रकाश रामसियारि बिथाङा खावलायहरदों आरो बिथांनि खावलायनाय लेखा दिनैनि भिडिअखौ आं नोंथांमोननि सेराव लानानै फैबाय. फ्रेंड्स दिनैनि भिडिअआव नोंथांमोना दिन्थिनो हागोन जों माबोरैहाय जोङो जायखिजाया मेथाइनि केराओके जोङो माबोरै बानायनाय जायो. थामहिनबा फ्रेंड्स बै मेथाइआव थानाय जिथु सिंगारनि आवाजखौ जोङो रोजाबनायखौ जों गैया खालामनानै बेवहाय दामनाय अनलि मिउजिक, बै मिउजिकखौल' जों आलादा जों माबोरै लाखिनाय जायो बे टेकनिकखौ फ्रेंड्स नोंथांमोना आङो नैबे भिडिअनि गेजेरजों दिन्थिनो हागोन. अब्ला फैदो लोगोफोरजों जागायदिनो, लेट्स गेट स्टार्ट. ओके फ्रेंड्स, अब्ला फैदो जोङो नायना लानि जोंनि गंसे मबाइलजोंनो जोङो जायखिजाया मोनसे संनि सिंगारनि भइसखौ जों आलादा खालामनानै बेवहाय दामनाय मिउजिकखौल' जोङो आलादा माबोरै जों सेभ खालामनानै लाखिनो हायो. थामहिनबा जायखिजाया संनि जोङो केराओकेखौ माबोरै बानायनाय जायो बे ट्रिक्सखौ जोङो नैबे भिडिअनि गेजेरजों नायना लादोनि. फ्रेंड्स बे ट्रिक्सखौ खालामनो थाखाय नोंथाङा मोनसे सफ्टवेरनि गोनां जागोन. नोंथाङा बेखौ प्ले स्ट'राव थांनानै मोनगोन. अब्ला फ्रेंड्स आं प्ले स्ट'रखौ बेबायदिहाय खुलिबाय. दानिया फ्रेंड्स नोंथाङा बेवहाय मोनसे एप्सनि मुंखौ लिरनानै बेयाव सार्च खालामनांगोन. बे एप्सनि मुङानो जाबाय BackTrack Kit. थ' बेबायदि थुनाय लोगो लोगो नोंथाङा बेयाव माखासे बेबायदि एप्सनि लिस्ट ओंखारबाय. नोंथाङा नैबे गिबि BackTrack Kit होननाय अपसनाव नोंथाङा थुनानै होगोन. अके, थ' थुनाय लोगो लोगोनो फ्रेंड्स बेबायदिहाय नोंथांनियाव ओंखारगोन. थ' फ्रेंड्स आङो बेखौ इनस्टल खालामनानै लाखाबाय. नोंथाङा फ्रेंड्स बेखौ गिबियावनो इनस्टल खालामनानै लाग्रो. अके फ्रेंड्स, दानिया फ्रेंड्स आं मा खालामगोन, नैबे अपेन होननाय अपसनाव थुनानै होगोन. थुनाय लोगो लोगोनो फ्रेंड्स मा जागोन, BackTrack Kitनि इन्टारफेसआ बेबायदिहाय गेंगोन. दानिया फ्रेंड्स नोंथाङा सिङाव नुनो मोनदों नैबे जाबाय हम, बे जाबाय संस, बे जाबाय लाइब्रेरि. जेब्ला नोंथाङा नैबे संस होननाय अपसनाव थुनानै होगोन, बेवहाय आंनि मबाइलाव जेसेबां मेथाइ संसफोर दङ बे गासैबो बेवहाय नुजाजोबगोन फ्रेंड्स. अके फ्रेंड, दानिया फ्रेंड्स जोङो बेनिनो जायखिजाया मोनसे संखौ लानानै जोङो बेवहाय रोजाबनाय रोजाबगिरिनि भइसखौ जों आलादा खालामनानै जोङो बेवहाय दामनाय मिउजिकखौल' जोङो लाखिनो नाजागोन. अब्ला फ्रेंड्स आं बेवहाय थानाय जायखिजाया मोनसे संखौ आं सेलेक्ट खालामनोसै. हमनानै लाबाय फ्रेंड्स आं नैबे मोनसे संखौ सेलेक्ट खालामबाय. अके फ्रेंड्स, थ' बे संनि मुङा जाबाय नोंखौ लाना, रोजाबदों देरहासार आरो जनालि, बिसोर सानैया रोजाबदों फ्रेंड्स. अके फ्रेंड्स, दानिया फ्रेंड्स आं गिबियावनो बे सल'आव रोजाबनाय रोजाबगिरिनि भइसखौ नोंथांमोननो आङो बेखौ प्ले खालामनानै दिन्थिग्रोनो नागिरदों. अके फ्रेंड्स, अब्ला नोंथाङा खोनानो मोनदों बेवहाय देरहासारा रोजाबदों. अके फ्रेंड्स, दानिया जोङो बे देरहासार आरो जनालि रोजाबनाय जोङो भइसखौ बेनिफ्राय जों बोखारगोन. अके फ्रेंड्स, थ' बोखारनो थाखाय जों मा खालामगोन फ्रेंड्स, नोंथाङा नैथिंजा आगसिथिंनि गाहायथाराव नोंथाङा मा नुनो मोनदों, नैबे माइक बादि नोंथाङा अपसन नुनो मोनदों. नोंथाङा बेयाव बेबायदि थुनानै होगोन. अके फ्रेंड्स, दा थुनाय लोगो लोगोनो मा जागोन फ्रेंड्स, बे मेथाइआव रोजाबनाय रोजाबगिरिनि भइसआ मा जागोन, रिडिउस जालांगोन. रिडिउसनि ओंथिया फ्रेंड्स बियो जोबोद खमायनानै ल' लेभेल जालांगोन. थामहिनबा बियो गैया जाथारलांगोन. अके फ्रेंड्स, दानिया फ्रेंड्स नोंथाङा बेखौ खनसे प्ले खालामनानै नायनो हायो रियेलि बे माथोआ गोमाना गोमायाखै. अब्ला फ्रेंड्स आङो बेखौ खनसे प्ले खालामनानै नायग्रोनि. अके फ्रेंड्स, अब्ला नोंथाङा खोनानो मोनबाय आरो नुनाबो मोनबाय फ्रेंड्स बेवहाय रोजाबनाय जिथु मेल भइसआ बेवहाय मा जालांदों, कमप्लिटलि गैया जालांदों. दैट मिन्स बे रिडिउस जालांथारबाय. अके फ्रेंड्स, अब्ला जोङो
दानिया मा खालामनांगोन फ्रेंड्स नोंथाङा नैबे आगदानि नैबे गोजौ साथाराव मोनसे अपशन नुनो मोनदों बे जाबाय सेव नोंथाङा बेवहाय थुनानै होगोन ओके फ्रेंड्स दानिया नोंथाङा बेखौ मा खालामगोन फ्रेंड्स नोंथाङा बेखौ रिनेम खालामनो नांगोन अब्ला नोंथाङा बेखौ रिनेम खालामबानो जाबाय बे नोंथाङा लिरबानो जाबाय फ्रेंड्स केरावके नोंखौ लाना बेबायदि लिरबानो जाबाय फ्रेंड्स बेनि उनाव जोङो अकेआव थुना होब्लानो बेयो सेभ जानो सुरु खालामगोन नोंथाङा नुनो मोनदों नैबेयो ओके सेभ इन स्टोरेज ओके अब्ला फ्रेंड्स बेयो मा जाबाय बेयो स्टोरेजआव जोंनिया सेभ जानानै थाबाय दानिया जों बेखौ माबायदि नायगोन बेखौ बेक खालामफिनना होगोन फ्रेंड्स ओके दानिया नोंथाङा बेवहाय सिङाव थाङोब्ला बेयो सेभ जानानै थानायखौ बुजायगोन अब्ला फ्रेंड्स नोंथाङा नैबे सिंथाराव नुनो मोनदों मोनसे केरावके नोंखौ लाना बेबायदि नुबाय नोंथाङा बेखौ प्ले खालामनानैबो नायनो हायो ओके फ्रेंड्स ओके फ्रेंड्स अब्ला नोंथाङा बुजि मोनबाय जों माबोरैहाय जोङो बेक ट्रेक की दोननाय मोनसे एप्लिकेशननि जोहै जों माबोरै जायखिजाया मेथाइनि केरावके जों माबोरै बानायनाय जायो नोंथाङा निश्चय बुजि मोनबाय फ्रेंड्स नोंथाङाबो जुदि बेबायदिनो माबा मोनसे प्रब्लेम दङब्ला नोंथाङाबो जुदि आंखौ जायखिजाया भिडिअ बानायहोनो लुगैदोंब्ला अब्ला फ्रेंड्स नोंथाङा आंखौ भिडिअ बानायहोनो थाखाय नोंथाङा आंनि जायखिजाया भिडिअनि कमेन्ट बक्सआव नोंथाङा रिक्वेस्ट खालामहरनो नांगोन रिक्वेस्ट खालामहरनो थाखाय नोंथाङा हेस रमेन बर' आस्क बेबायदि लिरखांनायनि उनाव फ्रेंड्स नोंथाङा नोंथांनि जायखिजाया भिडिअनि मुंखौ नोंथाङा लिरनानै आंनि कमेन्ट बक्सआव एंगारना हो अब्लानो फ्रेंड्स नोंथांनि रिक्वेस्टखौ आं मोनगोन बेनि उनाव फ्रेंड्स आं नोंथांनि रिक्वेस्टखौ लानानै आं भिडिअ बानायनो नाजागोन अब्ला फ्रेंड्स उननि भिडिअ नोंथांखौ लोगो मोननायनि मिजिंजों दिनै फोजोबनाय जाबाय रोजाबबाय था केरावके बाहायनानै बाय बाय